Hai लोगोफोर, जोङो नै दानो राइन' फार्माव फैदों। जोङो नै दसे थाबायदों। बिराद मोजां मोजां सिनारि दं नै। बिथिंबो गोबां मानसिफोर फैदों। समायनाथार जायगाया। हेल' लोगोफोर, नै गेलेग्राबो दंसोयो नै। आथिङा सिख्रब माहाबारा गुवार खालामनाङा दे 1 2 3 गो गाफाय ग्रोब गाफाय गादो बरिया गथ'फोर गेलेग्राबो दङ नै, गेलेलायसोदों गथ'फ्रा। बेयाव गाखोनायनो जों। हेल' लोगोफोर, नै बिथिंबो बिराद मोजां मोनसे बिबार बारि दङ, फुल बागान। बेयावबो नोंथांमोना नायनो हागोन नै। बिथिं दंफां सिंफोराव फुल बिबार गोजा, बिथिंबो नोंथांमोना नायनो हागोन। आं नोंथांमोननो खिथिनो नै बिथिं गोबांथार बेबायदिनो समायना समायना बिबारफोर दङ, नोंथांमोना नायनो हागोन। नै बिथिं बिथिंहाय बेफोरो नै बिराद मोजां समायनानो, दंफांफोराबो नायनो समायना। नैबेबो, ओमफ्राय आरो नैबे फुलफोराबो बेबायदिनो गुबुन गुबुन कालारनि गायदों मोनसे जायगायावनो। नैबेफोरबो बिराद मोजां सिनारि। नैबेथिं फुलफोरा नैबेथिंबो दङ। समायना समायनानो फुलफ्रा एसेबां मोजां मोजां दङ। बेफोरो बिराद मोजां समायो आरोना। दंफां फिसा फिसा आरो फुल बागान फिसा फिसानो। बेफोरो फुरा फुल गोजा, बेयो बिलाइआनो गैया। गाहाय गाहायनो बिराद मोजां मोजां दङ। बिथिं आरो मोनसे समायना बेबो नै आरो फिसा मोनसे दङ नै बेवहाय। ओरैबायदि अनथावथाव आरोना बियो, गोबालायो आं गोसो। आरोबाव नै बिथिं नायबावनो हागोन नोंथांमोना। बिथिं बेरा होनायथिंबो गोबां बेबायदिनो बेलेग बेलेग खालारनि दंमोन, खिन्थु नुजोबासै। नोंथांमोना मालाबा सम मोनबा नायफैनो हागोन फैनानै।